खुलुमखा जोंनि जद टिप्रा सारकनो जों फाइनाय 15-16 अक्ट'बर जोंनि TWF बाय अर्गानाइज खायजाक जों खायसे फुड फेस्टिवल नारखा 15-16 अक्ट'बर हाय अंनाय मानिक्य कोर्ट आ जागाव उद्बोधन खायजाकनाय 4टा समय जोंनि 4टा to 9टा 10टा जरा जों बुसुक थांमानाय जत टिप्रा सारकनो जों अर फाय मानजाना बागै पयनाय जोंनि स्टल दङ 10-12टा उद्बोधन खायनाय जोंनि महाराजा तंखायनाय ब निजे तंनाय ताई जोंनि अ जागाव कम्पिटिशन तंनाय फर्स्ट सेकेंड थर्ड प्राइज तंनाय जों स्टल जोंनि चायनानाय कम्पिटिशन नि बागै जों फर्स्ट सेकेंड थर्ड प्राइज तनो ताई जत जोंनि अल टिप्रानि नाय दंनाय न जों जोंनि फुड फेस्टिवल फायै मानजाक नाना बागै जोंनि जा कथक जोंनि जा बरक जोंनि सिरि सिटिओ जों भाइके जासाय फाय अबनो फाय जाना बागै खाबाय खुबाय कयो जों आगि कुसुम कुसुम थक सारा मस्ला सारा मानै जों जिन टिप्रा सारक इन्डिजिनियास रक अ टिप्रा हास्टेनि इन्डिजिनियास रक भाइके जोंनि जामुंनो चालाय अब जों मानथौरिनानै जायतकनाय जों जत सम्भव हर बायसंगै खालनानै जेस्ता खायनाय वासंबायबो आसगनो बुसुक मान जों जेस्ता खायनाय फायदि जत टिप्रा सारक जोंनि फुड फेस्टिवल नो नायथक थक खायना बागै जों आरो जोंनि एन्टारटेनमेन्ट बागैबो जोंनि आगि सिरि सिटिओ रिजार्भ माने रिजार्भ जादि कलिजा बो तंनाय जोंनि रिजार्भनाय बो जों नाहानाय आबागै जों जत नरक फायखान जोंनि फेस्टिवल नायथक थक नाय मोसांनाय जों नर एनकारेज खायफैदि जोंनि इन्डिजिनियास नो जों नारना बागै जों अब खायो जोंनि फुड फेस्टिवल नरनो सारा जों अब सक्सेस अंगला खायमा दङ आबागै जों नरनो खाबाय खुबाय कयजावो ताइसा सानाय 15-16 अक्ट'बर समय हिंके 4टानि सिमी नरक जतनो अ समय फाय माजाना बागै जोंनि फुड फेस्टिवल फाय जाय जा फायना बागै न जतनो कयो खाबाय खुबाय आसना हामबाय जों अर हामबाय जों अर जोंनि जागा जों आस्ताबल नायमानि जों मायाङै जों जागा किसा चिकन उखा जों मानिक्य कोड आबागै जों 12टा स्टल खायमानो बायरेनिबो जों बुसुक बरंनो रिमान जों रिखा अलरेडी आबागै चिन्ताय जागा खरिखा बायरेनिबो फालफायो